जतना फुं कहा मन सब्सक्राइबर न तने खाई मॉर्निंग नहीं बेरे जला जाक नगय माखाना जं लामा कातल थांथे दियो मेरे लाई माने जं फोन गुना नंग न गाड़ी गड़चा मारक नंग नगय माखाना इमन जतां पायरो माने गाड़ी नांखा मोटामोटी नांखा बोले सादिया आसखि नै नायदि अब नांखा 36 लाख रक जता आने गाड़ी से दो आं तेनैनो एलुट खासियो केबन आं साजागया आसक दिन लामा काम खायतों हनै रक राखा नंग नगय मांखाना खाय जों सागा तै फुनगनो नगबड़े पाइने मुसुक बाई कमेंट खाई साबायदि जता आने गाड़ी से दो मोटामोटी काम आगे क्या काम खाई रही तो ना आने गाड़ी बाई तब सिम पारा गनो ओंखाय नगबड़े मालाय गंना मुसुक कमेंट खाई बिदि ओंखाय मेडल थानाय लाम आंहा टाइम मैया बेरे नायनानै ओंखाय दिनै केसा टाइम मोन बागै केसा मर्निंग बो खायते अक्तै हायक्या नग लगरे जोंनि बिदिनो पाइस जरा दौ जत मा साबाय क्या नायदि मखौ जंगानि नक्ता दौ जत आनी ओरनि सिमी आनी एरिया ओ बहांनि सिमी सेकंड बहांनि सिमी नंग नगय मांखाना ओरनि सिमी एक पुरा जों जत प्लट जत मानदागो आनी ओंखाय जोंबो जत जों नखुनाय बागान लवर बागान दक जत कालायो नंग नगय मांखाना इरे तंग 5.5 कानी जागा जुट न जत नक मोबाइल खायसे क्या आसे गाम इंगा माने सिनोगा से क्या नाय थके नंगिया बास कांग हंगा अनेक नंगना आनी तो एमने आरो कैमरा बा हंगिया बोले सब बेरे मुसो को लामा कंप्लीट रंखाय बेरे फायदि इमो पूरा आइजल पाना इमो नेशनल फुड नेशनल NS 40 फुट नेशनल हाई रोड नगय मांखाना नगरक तो सिरना नांनाया तंगा थं गाड़ी गुरा फायबेयाखौ आम खायनि रक नगरक मा सिरक बाक्या ओंखान नक आंबो नंग सिरि मारनाय 15 तारिखनि परियो नगय मांखाना खाय नक नक मो दुग्राम तेलमजार तैके सुजा थानाय नखनै या तेलम तैके थानाय मो हादौ कानाय दौ मोजां हादौ कानाय नंगौ तलाखाय सावलाय नक न'आव थानाय नगय मांखाना नक दाहाय दङ ओंखाय दिनैनि भिडिअ ता सोंनाय जतना हामबाय ओंखाय नेक्स्ट ब्लॉगो मालायलायनो ओंखाय बताइसिंगो आनी गाड़ी हिनि सामनाबो जास्ट केसा फानी खाय मानसे नंगनो आमतरा कोनो हमेरा क्या तावान सबड़ी दो क्या सायरो तावान सबड़ी आई क्या फानी खाय मानसे प्रेंक खाय माने नंगनो केसा ओंखाय जतना हामबाय दिनैनि ब्लॉग का सोंनाय